তিনি তো जों फाइले मानी जतन साइमानो जों तिनी चिनी सारा विश्वनि चिनी बुकुं बारा रावनि साल पालायजाक मानी तामो अमेरिका तामो मालयेशिया हिंदी तामो हातार राज्योआवबो चिनी हाय बुकुं बारा जतन दंगो नाथाय जों चिनी महाराजा नेंगिनाय त्रिपुरा मथा नेंगिनाय जों क'क्राझार थाइनि सानार बागै हायगा आं आनी चिनी हास्तेनि बर' रावनो साना मुजुंगो आनी ताकुके बुकुक संनो तै ताबुकनि सिक्ला जरानि जेरै रावनो क'क्राझारना मुजुं माखायाव माहाय जों तैबोसो बयनिसाय तलाक लुगै दंनाय बनि बागै जों जतनो खावग्रा खोसुमाय दाङैनाय याफिग्रा खोमा बासालायनाय आबोनि साथे साथे दंना नांनाय चिनी दफानो कुसुकति साना नांनाय चिन दफानो कुसुकति साना हंका जों सेकांनो चिनी सागो रोंसे नांगौ रों सुरुंना नांनाय गाहामके रोंके बकुनु जे साखलायबो बसाय मानो बुनि हानि बरक बायबो सिनि जागै मानो ताई बुइबो जोंनो थाखाय मैया हायकेसो जों बिजनेस बो व्यवसा बो जों बुइबाय खालायमानाय हायकेसो जों सिनि जांनाय बनि बागै ताबुंनि हायुंनि सिक्ला दफा सिक्ला सिक्ली रावना आं क'क्राझारनो मुजुंगो बुमा बुफासंनो क'क्राझारनो मुजुंगो आनि सावकारा साकरा रावना बानसे कुसु रावना जतनो न आं मा सावानि खाबाय जतनो रों फोरोंना बागै साकतारदि ताई साकना हामजाकदै दफाना हामजाकदि जानि जानि पटना तातरजाकदि बकसाक बकुफुर नैनाय ताबा सिलायदि जों बुकुं बारा हानि सिसिनि दफा कम जों गमाना कासुगै दंखा बनि बागै जतनो कराखे खाव सुमाय तांदि तिनिनि सालो जों जतनो बुसकां आगंनाय हिनै अबश्य साइनो आने क'क्राझार थाइनि सामानि त्रिपुरा बो दफानि मथानि नैनाय अरन खुलुमबाय ख्या जतन एका सार नों तिनि ताम क'क्राझार नामुसो हामबाय आं क'क्राझार नामुसो माने के हायसे जों तिनि जतनो साइमानो सिनि इंडिजिनास बने अर्थके जोंनो आदिवासी बहनो बा केबो हमकांके तो आगे रगो तो सुनो ट्राइबल नखुंजाक फाइगेसे ताबो हमकांके त्रिपुरा राज्यो जनजाति रखुंजाक दङ आर जों त्रिपुरा बसार रखुंके जों त्रिपुरासा सिगे त्रिपुरासा गसियो बुइसों गागे नों तामो जाखुं जागाके त्रिपुरासा आं इंडिजिनास बरक आं त्रिपुरासा होने आं गसियो आबो आंनि सिनिमुं ताई जों साइमानो तिनि सारा विश्व सारा पृथ्वी इंटरनेशनल इंडिजिनास डे पालायजाक दङ जों साइमानो सारा विश्व ताबो सिनि इंडिजिनास बरक 476 बिलियन बरक दङ सारा वर्ल्ड तार माने वर्ल्डनि सेंसास रैंकआव हमकांके जों 6.2% दङ हांफालिया बास कम माने कगे जों विभिन्न कारणे जों दिनै सिनिजा गियां मानो अब आं थासिंगो बसाका दिनै खांराय रक न होनो जों खांराय रक सिनियो बाके सिनिबा बरक आमेरिका इंलैंड नगसे बरक हाजार लाख लाख दंसा व्यवसाय क्षेत्र लेखापड़ा साइंटिस्ट अमा हेंगने बरक दिनै इंलैंड रक हायर खाइतलां जागो सिनि बरक कयजन दं बिजनेस खायनाय कयजन दं साइंटिस्ट अब हेगे जों सारा विश्व भाई गोरोंखैनो नांलायसै सारा विश्व भाई गोरोङै खाके जों व्यवसा बानिज्यनि बिथिंथै ताई जों आबोनि बिथिंथै कतर साइंटिस्ट अमतेरंनि बिथिंथै जों सारा वर्ल्डआव थाङै जों सिनिजागैनाय जों आफोर थाङै जों सिनिजागैनाय आफोरो अ हायुंनि बररक सुंनो सिलिनाय त्रिपुरासा बसंनि बररक आजागावबो दङ माने त्रिपुरा राज्योआव भारतबर्षनि नर्थ इस्टनि गासै स्टेटआव त्रिपुरा सरक दङ जों आफोरसो सिनिजानाय बनि बागै सिनि फार्स्ट पॉइंट तामो बनि बागै जों गोरों कतरंगा नांनाय साइंटिस्ट ना नांनाय गोबां माखे डॉक्टर इंजिनियर तो जों दङ जों दाबो मेन साइंटिस्ट नांनाय भारतबर्षनि हा कतर एकजन पलिटिशियन नांनाय ताई भारतबर्षनि बिथिङाव ताई त्रिपुरा राज्यो ताई नर्थ इस्टनि बिथिङाव जों खरकसा नेशनेलिस्ट व्यवसा खायनाय नांनाय अमहाय पुजिबती व्यवसा खायनो नांनाय आबोन बिथिङाव जोङो सारा पृथ्वीनि
no sini tabuk terok sini o sing saimano sini borok Thailand nogo tong phutao bo sing khana Thailand nogo sini borok gongma tong oni khana o 100-150 পরিবার যেমন আমনি আসামো sini aro ei 3000 family riang tongo landing lainai omage gobang ma jago sini borok tabuk oste sini mungni bisingtei sini yak tongo dine sini bubagra ha bubagra product kishor de bormanno tau sara Indian borok sini ho borok jot tam politics khainai tamo celebrity theke armo khainai jot to bono sini tang ini bubagra boroksa civil society tai TRIPURA mothani samung tangnai ngene tini bo sini jak tongo boni baginai जों दिनै सिनिनानै थांमाने सिनिनानै थांजाके जों तामो सामु खायना लांनाय सिनि दफानो जों थांजामा खायनाय सिनि दफानो गरि बरनो सुंमा सुबानाय जारा परिमेया बनो सुंमा परिनाय जे मासायां तंगो सुंबनो मासारानाय हागे जों दिनै दफा दनाय फरकफा ताय फरकफानि दागारमा बायसे आबो खाजमा बायसे दफा गनाय खासुं खुनो लेकेबो आबो बिमाया बन बागै जों दिनै समाय थांलायनाय दिनैनि सिमि सिं मानसुक लायनाय जों दिनै सिमि दफान बागै सामु खायनाय ताई जों सिनि दफानो आगामी दिनो सुगुत लांमानानै बागै जों सामु थांलायनाय समाय दाङै ताई कायसा कक आं दिनै इन्डिजिनास सिनि इन्डिजिनास जानि दिनो आं सानामु संगो आं कग्रना मुसंगो ताई बुबाग्रा ओंगैने आं कग्रखा आगामी 2021 9 August of 2021 आं अरनो कग्रि ताङो आं प्रमिस खायो next year जों more than 10,000 above ni borok tini जों अरो celebration खाने अब आं कग्रि खालामगा ताई बिसि सालिया बनि बागिनाय आं बेलायखौनो हामबाय मारबो सिनि सारा त्रिपुरा राज्योआव तिनि जे इन्डिजिनास डे पालायनाय सिनि त्रिपुरा मोथानि बिसेस खायनाय ताई अने मोथानि अने पार्टिनि बो पालाय दंनि खानाबो बरं नबो हामबाय रबो तामनि हिमालय दखाना थांजा खायन थांगिरि जों दिनै सिनि जांनो बागै जों दिनै इन्डिजिनास डे पालायगोन बनि बिसिबदिगे आं कग्रि सानो मुसि आसुनो हामबाय जतनानो